खुलुमबाय। मानगोनां खन्थाइ बिबार हानजानि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारिनि बानजायगिरि बिजिरगिरि आरो आब' आदामोन आरो आंनि लोगोफोर, बैसागुनि गाहाम हामलायथि बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आंनि मुङा प्रनिता औवारी, गामिनि नोंदोगुरि, खासिकत्रा, जिल्ला चिरां। खन्थाइ बिबार हानजानि अनलाइन खन्थाइ बादायलायनायाव आंबो दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइया आंजोंनो सुजुजानाय आरो खन्थाइनि मुङानो जाबाय जोंनि गामि। दानिया आं खन्थाइखौ आवरायनो जागायबाय। जोंनि गामि। समायना रमायना मिथिंगानि बिखा गेजेराव जोंनि गामि। बेयावनो थायो जों अनज्लायना, बिदा फंबाय बयजोंबो गोरोबना। दैमा दैसा निजोरा जिरि जिरि बोहैनाय, सारि सारि बिफां लाइफां गायनाय, नखर नखर सि दानाय, गैयादि नांज्लायनाय खमज्लायनाय। फुंनि समाव दाउसिन दाउलानि देंखोजों, सानजाहा साननि जारौरौ गाब लाबोनायजों बेसेबांदि नायनो समायना जोंनि गामिया। बेयावनो थायो जों रंजा बाजा। सोनाबहा गय खान्थाल थाइजौनि बारिजों, गोथां गोथां गाबनि आबादजों, सानजाहा दैसा निजोरानि बोहैनायजों, बै बोहैनाय दैयाव साननि दादो मोदाननायजों बेसेबांदि नायनो समायना जोंनि गामिया। बोथोर सफैबोला खाम सेरजा जथा सिफुंनि देंखो रिंनायजों, गथ' गथाय सेंग्रा सिख्ला बोराय बुरै बयबो रंजानायजों जायो जोंनि गामिया गाजा गोमजा। बेलासे समाव दाउसिन दाउलाया गावसिनि बासाथिं फालो फालो बिरबोनायजों, साना जेनथुखा गाब लानायजों जायो जोंनि गामिया जोबोद समायना। आंनि खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।